मैयानि जिथु मानगोनां एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांनि मोनसे हाइकर्टनिफ्राय राय मोनसे होदों बिथांखौ फिन आरो माने लाइफ टाइम जिथु साजा होनानै जिथु मोनसे कर्टनिफ्राय अर्डार फिन ओंखारदों बे खोब मोनसे दुखुनांथावना जाथाय मानोना जिथु सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव सोफिननायनि बाथ्रा गैयामोन दिनै जों लुगैदोंमोन जे सासे बिटिआरनि सिगनेटरि हिसाबै जेरै गुबुन सिगनेटरिफ्राबो दिनै उदां अख्राङाव दिनै फैनानै बर' हारिनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय जि धरनाव खामानि मावनो दिनै मोनसे खाबु मोनदों थिग बेबायदिनो जोंबो लुगैदोंमोन जे रन्जन दैमारिया दिनै उदां अख्राङाव फैनानै मोनसे खामानि मावनो थाखाय बिथांखौ खाबु होनांगौ होननानै जों सानदोंमोन नाथाय दिनैनि थारिखआव जि हाइकर्टनिफ्राय जिथु मोनसे राय होबाय बिथांखौ फिन आरो लाइफ टाइम जिथु माने साजा होनायखौ जों दुखु फोरमायदों खोब मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों मानोना जारिमिनाव गैफेरै बा जारिमिनाव नुफेरै बे बुस्थुखौ दिनै मारै जाखो जोंबो बुजिस्लाबनो हायाखै खिन्थु आं लुगैदों जे बिथांखौ थाब माने गजानायखौ लुगैदोंमोन आरो मानोना दिनै जों साफ्रोमबो एक्स एनडिबिआल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा लुगैदोंमोन मानोना जुदि सान्थिनि जुदि सक्तिब्ला गोजोन जुदि सक्तिब्ला दिनै आरो बेहाय अकल रन्जन दैमारिजों लोगोसे 6 जन दिनै बिथांमोनखौ आरो साजा होबावनायनि खोथा बुंदों बे जानो नाङामोन बे दुखुनांथावना जाथाय जादों दिनै बेफोर खोब जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे जानानै थाबाय बेफोरबायदि दुखुआ जोंनि गेजेराव थाबाय थायोब्ला जों गोबां साननो गोनां गोबां माने सिन्था खालामनो गोनां जादों मानोना जों दिनैसिमबो बुंबाय थादों जे दिनैसिमबो रन्जन दैमारि बिथांखौ बयबो लानानै गोबां खोथा ओंखारदों गोबां खोथा बुंदों दिनै गभर्नमेन्टआव थानाय माखासे बिथांमोना बेखौ दिनै पलिटिकेलि माखासे प्रेसार होनानै जाहाथे बिथांखौ माने जेलनिफ्राय दिहुननायनि राहाखौ सिगांनिफ्राय लानांगौ होनना बुंबाय थादोंमोन नाथाय दिनै नुबाय जिथु हाइकर्टआव जिथु मोनसे अर्डारनि गेजेरजों आरो फिन बिथांखौ दिनै माने जोबथा जिथु साजा होनो नागिरदों बेखौ जोंनि थाखाय माने खोब दुखुनांथावना जाथाय जाहाथे बे जोंनि गेजेराव जानो नाङामोन आरो नङा बेखौथ' बयबो नुखादों बयबो बुजिखादों दिनैनि थारिखआव दिनै राजनितिकनि गेजेरजोंनो जुदि बे बुस्थुआ जुदि दिहुनजानो हायोब्लाथ' मोजांमोन निस्सय माबा मोनसे थागोन बिथोराव नङाब्ला दिनै बिथांखौ दिनै सुक्ति खालायनायावबो खोथा होना फैदोंमोन जे दिनै सुक्तिया मानि थाखाय जे सान्थिनि सुक्तिब्ला दिनै रन्जन दैमारि बिथांखौ दिनै निस्सय बे जेलनिफ्राय दिहुननांगौआ जाय रुलिंआव थानाय बिथांमोना बिनि एभिडेन्सफोरखौ मा दं मा गैया दिनै गभर्नमेन्टनिफ्राय दिनै हाइकर्टआ मोनसे लादों नंखायनो जायनि थाखाय गभर्नमेन्टआ बिनि सायाव प्रेसार होनो हायाखै गभर्नमेन्टआ जुदि प्रेसार होनो हायोमोनब्ला दिनै बिथाङा जेलनिफ्राय ओंखारबोगौमोन बे माबा मोनसे नङा बिथोराव माबा मोनसे थागोन जायनि बेलायाव दिनै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुदों सोरबा सोरबा दुखु फोरमायदों समाव बिथांमोना खामानि मावनो हायाखै दिनै सम बारलांखांनानै दुखु फोरमायबाथ' जानाय नङा नंखायनो दिनै बिथांखौ दिहुननायनि दायित्वखौ दिनै जिथु गभर्नमेन्टआ सिगांनिफ्राय बुंबाय थादोंमोन बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंदोंमोन जाय रुलिंआव बिथांमोना दंमोन बिथांमोना बुंदोंमोन जे रन्जन दैमारिखौ दिहुननो थाखाय जों खामानि मावबाय थादों होनना बुंदोंमोन दा खामानि मावबाय थादों होननानै बिथांमोना बुंनाया दिनै रिजाल्टआ मा फैखो मा मावदों मा मावाखै जों बेखौ मिथिया खिन्थु बिथांमोना बुंनाय खोथाखौसो जों बुंनो जे खामानि मावदोंबाथ' रिजाल्टआ बिदि जानो नाङामोन रिजाल्टआथ' दिनै ओंखारबोनासो जानांगौमोन खामानि मावनाया अब्ला नोङो नेगेटिभ पजिटिभ दा रायजोफ्रा बिसार खालायबानो जाबाय बिथांमोना मोनसे खोथा बुंदोंमोन बिथांमोनखौ दिहुननो थाखाय जों बिराद खस्थ' खालाय जों रायज्लायबाय थादों मावबाय थादों होनना बुंबाय थादोंमोन दिनै रिजाल्टआथ' मा फैखो रिजाल्टआव दिनै फिन आरो बिनि सायाव माने जिथु लाइफ टाइम जिथु साजा बिसो ओंखारफिनबाय दा बेहाय रायजो राजा बिसार खालायबानो जाबाय जोंनि मथेबाथ' जों नुदों बे राजनितिनि निस्सय बिथांमोना मोजां खामानि मावबाथ' दिनै बिथाङा जेलाव थानो गोनां जानाय नङामोन नंखायनो जों खावलायदों जाहाथे बे जोंनि गेजेराव बिराद दुखुनांथावना जाथाय जानानै थाबाय जों साफ्रोमबो दिनै एनडिबिआ जों मोनसे शक जादों मोनसे गिनाय फैदों दिनै रन्जन दैमारिखौ दिनै बेबायदि दिनै जेलाव लाइफ टाइम जुदि साजा होदोंब्ला बिदिनो गोबां माखासे जोंनि एक्स एनडिबिफ्रा दिनै बिदिनो गिदिर गिदिर केसाव दिनै माखासेफ्रा दिनैसिमबो केसाव माने जोबाखै दा बिथांमोनखौ जुदि बिसार खालायनानै जुदि साफा जुदि जेलाव जुदि बिदि लाइफ टाइम जुदि साजा होयोब्ला दिनै 6 जन होदों गाबोन आरो बेबायदिनो जुदि बिसार खालायफिननानै गासिबो जुदि जेलाव सोयोब्ला बे सुक्तिया सोरनि थाखाय अब्ला दिनैसिमबो सासेबो एनडिबिआ मुक्त जानो हायाखै कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों कर्टआव हाजिर जाहैबाय थानांदों केसानो जोबाखै दिनै बुंनो नागिरदों केसा जोब्बाय होननानै केसाथ' जोबाखै गोबां सेंग्राफ्रा फैनानै बुङो कर्टआव दिनै थांनो थाखाय दिनै जोंनो एसे माने साहायज्य बिफैयो जोंबो गोबां दुखु मोनो जोंबो बुंबाय थादों
दिनै माने बिदि जानो मोनखो दा नंखायनो मालाबा मालाबा गोसोआव माने दुखु मोननाय फैदों जे बे बुस्थुआ सुक्तिया मा जानो नागिरमारदों मा थांनो नागिरमारदों बेफोरो गोबां खोथा नंखायनो आं खावलायदों नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों जे दिनैनि थारिखआव बिसार खालायनांगौ रायजो राजाफ्रा साननांगौ जे सुक्तिया मानि थाखाय जामारदों बेफोर खोथाया जोंनि गेजेराव गोबां माने बिसारधारा गोबां साननायनि दिनै सम सफैदों नंखायनो रायजो राजाफ्रा बेखौ एसे मोजाङै सालिजारि खालायना नायबानो जाबाय आरो दा बे बन्द होनाय होयैनि सायाव जे दिनैनि थारिखआव आं बे जेबो कमेन्ट होनाय नङा मानोना बे गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों दिनै रन्जन दैमारिखौ आं बजानायखौ लुबैदोंमोन दिनै माने आन्दलननि गेजेरजों बा दिनै मोनसे आरो बिदि बन्द खालायलायनानै आरो पुनराय बे प्रसेस थांफिननायखौ आं लुगैयाखैमोन मानोना मोनसे सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव आरो बेबायदि जोंनि गेजेराव फैनो नाङामोन दा बिनि जिम्मेबारिखौ सोर लागोन उफाय गैया जुदि गभर्नमेन्टआव थानाय जायफोर रुलिंआव थादों बे रुलिंआव थानायफ्राबो जुदि दिनै दिहुननो हायाब्ला दिनै पावाराव गैयै मानसिफ्रा दिनै बन्द होनानै आन्दलन खालायनानै पुनराय जोंनि गेजेराव आरो जों असान्तिखौ लुबैयाखैमोन मानोना जोंनि गेजेराव सान्ति नांगौ गोजोन नांगौ होननानै सुक्ति दिनै जानानै फैदों दा नंखायनो आं खावलायदों जे बेखौ जुदि जोङो सम मथे जुदि गभर्नमेन्टआव थानायफ्रा जुदि दिहुनना होनो हायाबा दिनै 24 घन्टा आन्दलन होदों हयथ' बिनि बाराबो जालांनो हागौ बेखौथ' आं बुंनोबो हाला बेखौ दिनै जायफोर मोनसे सेन्टिमेन्टआव दङ जायफोर मोनसे बुजिनो हादों बिथांमोना समजों गोरोबनानै गोबां धरननि खामानि मावलांनाय बिदि जाथायफ्राबो जुदि जालाङोब्ला बिनि दायनिगिरियाव थानाय सरकारानो जागोन नंखायनो आं खावलायदों जाहाथे बेफोरबायदि प्रक्रियायाव थाङालासिनो बेफोरबायदि प्रक्रियानि गेजेरजों जाहाथे लाङालासिनो सरकाराव थानाया थाबनो जाहाथे बे प्रसेसखौ लानानै माखासे जेलाव थानायफोरखौ दिहुनजोबनायखौ आं लुगैदों आरो बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531 885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन